खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बावैसो सान सिगां म्यानमाराव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों खहा जानाय म्यानमार हादोरखौ भारतआ हेफाजाब दैथायहरनो थाखाय अपारेशन ब्रह्मखौ जागायदों, जेराव बे बांग्रिं मावनायजों सा 694 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा 1670 सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। बे बांग्रिंआ ओरैबादि गिख्रंथावमोन दि 900 किल'मिटार गोजानाव थानाय थाइलेन्डनि राजथावनि बेंककआवबो बेनि गोहोमखौ हमदांनो हादोंमोन, जायनि जाहोनाव बेंककआव सा 10 सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो गोबां मुंदांखा दाथायफोरजों लोगोसे दालांफोराबो बायदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बेराफारसेथिं मेघालय आरो मणिपुरजों लोगोसे भारतनि माखासे ओनसोलफोरावबो बांलादेशआव गुबैयै ढाका आरो चट्टग्राम आरो चीनआवबो बांग्रिंनि गोख्रों बांग्रिं मावदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला भारत हादोरा IAF C-130J बिरखंजों म्यानमारनो चटारलेम जाग्रा आदारनि पेकेट आरो ओंखाम संग्रा सेटजों लोगोसे 15 टन रैखाथि मुवाफोरखौ दैथायहरदों। बेखौ अपारेशन ब्रह्म बुंनानै बायजो हायुंआरि बिफाननि बुंथिगिरि रणधीर जयसपालआ फोरमायथिदों। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय गसाइगाव BTCLA बियाबनि खुरजाखाथि ओनसोलाव गोरिब थाखोनि इस्लाम धोरोमारि सुबुंफोरनो जानो गोनां ईद फोरबोनि थाखाय मन्त्रि अखिल मोसाहारिया जि राननानै होदों। जायफोर गोरिब सुबुंफोरा ईदनि रंजानाय फोरबोआवबो गांसेबो मोजां गानग्रा जोमग्रा बायनानै गाननो हाया, बैफोरबादि सुबुंफोरनो जि राननानै होदों। बिस्वजित दैमारिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों BPFनि सोद्रोमा बिक्रम दैमारिया। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला बिस्वजित दैमारिया आसामनि मोनसे गोजौ मासियाव जिरायनानै दङ, नाथाय बिथाङा बेबादि गोजौ मासियाव जिरायनानैबो बिटिआर रेकर्डनि दफाखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै। बिथाङा बिटिआर रेकर्डनि दफाखौ मावफुंनो थाखाय सनानि जायगाखौ मोनदोंमोन, नाथाय बिथाङा बर'नि गिदिर दैदेनगिरि जानानै जेबो मावनानै दिन्थियाखै होननानै सोंखारिदों BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। दिनैसिमबो गुवाहाटी जेलाव जोबनानै दोनजानाय एक्स-NDP केडारफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, जाय बिथांमोना गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव NIA केसआव थिसनजादोंमोन। बिथांमोननि बे केसखौ आसामाव लाबोफिननानै बिथांमोननि केसखौ नायबिजिरनाय जासिगोन आरो बेनिफ्राय आसा खालामनो हायोदि बारग' NDPफोरा उदां अख्राङाव फैनो हासिगौ। एक्स-NDP वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी बिथाङा बे खौरांखौ फोसावदों। माखासे बारग' NDPफोरनि NIA केसखौ मिरुनिफ्राय आसामाव लाबोनो खामानि मावनायनि थाखाय बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों एक्स-NDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय। गुवाहाटी सोहोराव मैया फुंबिलिनि समाव बशिष्ठ ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव सासे जोनोम जागोदान खुदियानि जिउ गैयै देहाखौ फबनानै दोननाय हालोदाव बोखांनो हादों। मख'नो गोनांदि सासे सिनायमोनै बिमायानो गावनि जोनोम जागोदान गथ'साखौ बेबादि खास्रि बिस्रियै आरजाथावै खामानिखौ मावदों होननानै सन्देह खालामदों। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव जाथायथिलियाव पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा नुजाहैनायजों लोगोसे नायबिजिरनायखौ जागायजेनो। खौरांगिरि दिलजार हुसेन मासुमदारखौ खेबनै एरेस्ट खालामनाय उनाव 48 घन्टानि गेजेरावनो जामिनखौ होदों। फोरमायथिनो गोनांदि मोनसे डिजिटेल खौरां लिक जानायनि थाखाय खामानि मावग्रा सासे गागि खौरांगिरि आरो गुवाहाटी प्रेस क्लाबनि लेङाइ गाहाय नेहाथारि दिलदार हुसेन मासुमदारखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन आरो उनाव जामिनाव हगारनाय जादोंमोन आरो बेनि उनाव सोमोनांथावै बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव गुबुन मोनसे केसनि दायाव फिन एरेस्ट खालामफिननाय जादोंमोन, जायनि थाखाय खौरांगिरिफोर आरो पाब्लिकफोराबो रागा जोंखांनाय सोमजिदोंमोन आरो सोंखारिदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 14 मार्चआव कामरुप गाहाय डिजिटेल मेजिस्ट्रेट गाहाय बिजिरसालिया मासुमदारखौ गिबि केसआव जामिन होदोंमोनब्लाबो नाथाय पुलिसआ गोख्रों फोरमानजों दाबिफोरखौ फोरमान खालामनायाव फेलें जादोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला मासुमदारनि उखिलआ फोरमायथिनाय बादिब्ला नैथि खाजानाया खौरांगिरिखौ दुखु होनो आरो सिगिनो थाखाय नाजादोंमोन। भेरगावआव गोदान लामा आरो मडेल अंगनबादि मिरु नब्लांनि गाहाय खुन्थिया गायसनदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। मैया 28 मार्चखालि फुंनि समाव IRDF नाबार्डनि सिङाव थानाय भेरगाव साहा बागान फेक्टरिनिफ्राय राङाजोलि गामिसिम फोनांजाब लामा आरो घोरासाल आरो खासियासुबा मडेल अंगनबादि मिरुनि थाखाय नब्लां लुफुंनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनो। बे खामानिफोरखौ फैगौ डिसेम्बर दाननि सिगाङावनो आबुं खालामनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होदों होननानै फोरमायथिदों आरो बिबान मोननाय खामानि मावगिरि बिथांमोनखौ मोजाङै मावफुंना रायजोनि मोजां खामानि मावनो थाखाय खावलायो बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। तिनिसुकियायाव 4 साइबार सिखाव हमदों पुलिस बिफाना। लोगोसे बिसोर 4 सुबुंनिफ्राय मोन 68 ATM कार्डखौबो मोननो हादों। बिसोर हमजानाय 4 सिखावफोरखौ तिनिसुकियानि थागिबि आरो गुबुन 3खौ चन्डीगढ़नि होननानै सिनायथिनो हादों। पुलिसआ मिथिहोबावनाय बादिब्ला स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै SDPOनि दैदेननायाव मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों संदाननानै बिसोर 4 साइबार सिखावफोरखौ हमनो हादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावनि लाब्रा बाजाराव कक्राझार जिल्ला एक्स-NDP वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव एक्स-NDP वेलफेयार एस'सिएशननि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे लोगो हमनानै सावरायलायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों।
बे हाबाफारियाव एक्स-एन-डि-पि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी, एक्स-एन-डि-पि एसोसिएशननि फाइनेन्स सेक्रेटारि एबा गसाइगाव जिल्ला बि-पि-एल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, कक्राझार जिल्ला एक्स-एन-डि-पि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि आगस्टिन बरगयारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि बे हाबाफारियाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै आरो बारग' एक्स-एन-डि-पिफोरनि थांनानै थानायनि राहानि थाखाय एक्स-एन-डि-पि वेलफेयार एसोसिएशन आफादा मा हाबा मावगासिनो दङ बे आयदाफोरखौ लानानै गोबां बाथ्रा सावरायलायनाय जादों होननानै फोरमायथियो एक्स-एन-डि-पि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय। दासिमनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।